Hai. फिसा बाथ्रायावनो मानो आखाइल' दिखाङो खुगाजोंथ' बुजायनो हायोना खुगाजों बुंनानै बुजायनो हाला बिखौ सासे सिख्लानि थाखायनो सामफ्रोमबो प्रब्लेमल' क्रिएट खालामग्रा जाबाय बियो मिस्टार देबाया आगै हा नोंहा बे सिख्लाखौ बावगारनो हाथारला ओरैनोबा गोबाव समनिफ्रायनो बिदाया नों दाजों एगेन्स्टखा बावगारदो आगै बाजै नोंसोर मानो बे फंसे बाथ्राखौनो बुंबाय थायो नोंसोर सोरजोंबा एगेन्स्ट सोरजोंबा सुथुर जोंनि मोजां मोनलायनायखौ रावबो जेबो खालामनो हाया निसा जाबाय बेहाय निसा मोजां मोननायनि निसा हि इज गड लाभ एडिक्टेड औ जागोन दे जागोन आं थाबैनो साप्लाय खालामगोन बहा थांनो जोंथि नोंनो मानो नांगौ आं जेरावखि थाङा मा बाथ्रा बुंनाय जाखो बेलाय आं नोंनि बिदा माबायदि बिदा आरो मानसि लागायना देबाखौ बुहोबावनोसै नामा जोंथि बेफोरखौ नों मा बुंलाबायदों बांद्राय एक्टिं खालामनो गोनांथि गैया दा आं गासिखौबो मिथिखागौ आंनि मेगननि सिगाङाव नोरोम आखु दिन्थिना जोंनि मोजां मोनलायनायखौ बोखानो नाजाखुमागासिनो खोनासं आदा आं मोजां मोनो देबाखौ हाबा जागोन देबाजोंनो जोंनि मोजां मोननायखौ बोखानो एसेबांखिनि खस्थ' खालामाबानो जासिगोन आंनि बिनानावा दिनै आंनाव उल्था सोंथि बेबो बै दावहारु फंबाय देबानि थाखाय जाय मानसिया आंनि उल्था हानजा हेलौ सेंग्राफोर मोननैल' अपसन होगोन बेयाव जुदि गनायनानै लानो हायाबा
गाबोननि समखौ दिनैनो बावगारनांगोन नोंनो जुदि जोंथिखौ नांगौब्ला आंजों आखाइ गोरोब आरो जुदि आखाइ गोरोबनो हायाब्ला दिनैनिफ्राय जेन जोंथि लोगोसे नोंखौ नुवा लेट्स डु इट खानाय दोंसेबो सोमावनो हाया नों आंनि जोंथिखौ आंनिफ्राय बोखारनो हानायाथ' गोजाननि बाथ्रा आरो गाबोननि समखौ नोंजों जिरायफाना जोंथिनि मेरेज डेटखौ नोंजों सावरायफैगोन आं बबे जायगायाव थाना सोरजों माबायदि बाथ्रा सावरायनाय बायदि मोनदोंलाय से मिनिटबो नांनाय नङा नोंखौ सोरगोआव फाथायहरनो चेलेन्ज दम दंब्ला बे जायगानिफ्राय बारग'ना देखाय नै बेनो आंखौ बे जायगानिफ्राय थांनो होगोन बबे फिल्मनि क्लाइमेक्स इउज खालामदों नोंलाय दम दंबा ट्रिगार बोना देखाय गावनि मोजां मोननायखौ गावथारनो नोंनाव थै गैया देबा आरो बे खामानिखौ नों मावनो हाया आं नाथाय हायो मिस्टार रोनाव नोंथ' मिथिखायो आं माबायदि मानसि गावथारनायाव आं रावखौबो सिनाया बुलिदाबो लड जाखाबाय ट्रिगार दाबायनांसो नामा ओइ दावहारु न' ओइ लामायाव हर दावहारु आं नोंजों उनाव सावरायसिगोन थौ मिस्टार दावहारु जेखौ माबोरै सानांगौ बेखौ आंबो दिनै रोंबाय दा गेम इज बिगिनिं नाउ आदा नै फन रिंगासिनो दं रिसिभ खालामलाय आं बाथरुमाव दं मिस्टार दावहारु नोंनि साजायनाय फानजों नोंनि एन्जरखौ सानानै दिनै नोंखौ सिखार खालामनो आंबो रोंबाय जुदि नोंनि हिन्जावखौ जेबो जखम जायगायावनो लांनो लुबैदोंब्ला हाग्रा दैमासिम फै आंहा बारा सम गैया only 20 मिनिटल' सम होबाय ओइ रोनाव बाजिखौ गोख्रै आगारना हो आरे बिदानि जायगायाव फंबाया बोरै सफैखो बुजिबाय आं दाबो जाबाय दे नुबायना नों हिन्जाव नोंनि बिबोनांनि जान्जिनिफ्राय आंनि मानसिया मा बख'दों न'आवबा लेवारनि खुगायाव संख्रि होनाय बायदि दद्र' थायो नाथाय नोंनि फिसाय आरो बिबोनाङा मा मानसि नों मिथिगौ ओइ रोनाव बिसोर बिदा फंबाय सानैबो हाथियार देग्रा गेंस्टारसो बुजाय नोंनि फिसाय आरो बिबोनांखौ मोजाङै बुजाय जाहाथे आंनि मोनफ्रोमबो खामानियाव हेंथा होआ आरो नों आंनि बिनानावनिफ्राय गोजानाव था नङाब्ला बिनि फिथाइखौ नोंनि नाम्बारजासो मोनगोन ओइ नो फायार अनलि एक्शन ओके बस
Hai! Hai! Ya! Hai! Hai! Ya! Hai! Hai! Ya! Hai! Hai! Yay! Hai! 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 बेथ' रोनावनिसो नाम्बार मानो हरदोंमोन बेलाय आरो देबाया बहा थांखो माबा मोनसे जायाखैथ' Hai, Bener, gak ada ganggu juga sebut. लामायाव हगार मिना प्लिज आंनि बाथ्राखौ खोनासं आं बुंदों लामायाव हगार आरो आंखौ थांनो हो नाथाय नों मानो थांनो नागिरखो आं जा नुदों बेफोर गासिबो थार ना मिना न'आव थ'दो गासै बाथ्राखौ न'आव सावरायसिगोन आं सोंदों आं जा नुदों बेफोर गासिबो थार ना औ नाथाय बास जाबाय आरो फंसे बाथ्रा गोदान साजायनो दा सानसै हाथियार लाना गावखौनो थैजासिम रैखा खालामनो हागोन बेखौ माब्लाबाबो दासान दावहारु नांलाय खमलाय जागायनायाव जोबोर गोरलै नाथाय बेखौ फोजोबनाया एसेबां गोरलै नङा थांनो हागोन मिना नाथाय आंनि फंसे बाथ्रा खोनासंनांगोन नेभार मिना प्लिज ट्राइ टु आन्डारस्टेन्ड आंखौ थांनानै थाजानो लुगैदोंब्ला लामायाव हगारना हो सिरि था एकदम सिरि था आंनि सिगाङाव आदानि फारसे नंखाय सन्देह जाबसिना होनो दासान आं जा बुंदों बेफोर गासिबो थार जोंथि बेबो सासे हाथियार दैग्रासो आदाया नोंखौ प्रिसल जानायनि उनाव बाजैखौ बिसोर किडनेप खालामनानै लाङो आरो जाय बाथ्राखौ जों बाजैनि सिगाङाव जेब्लायबो लाखुमायोमोन बेखौ बाजैनि मेगननि सिगाङाव नोंदाया बेखेवना होयो नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि सोमोन्दोखौ गुबुंले खालामनो दासान देबा नोंनि फारसे सिनायनांगौखौ आं सिनायबाय आरो आं बेखौबो सिनायबाय आदाया आंखौ बेसे अनो जेब्ला नों बिनि थार गुमुरखौ मिथिगोन अब्लासो नों सानगोन साना माला हर जाखो आरो हरा माला सान जाखो बेखौ आंनि खुगाजों आं बुंला फैबाय थानाय समाव नों गावनि मेगनजोंनो नुगोन I hate you देबा I hate you Please stay away from me Let's break up जोंथि Don't say anything Leave me alone Get out थांगासिनो आदा
हा बुं आंखौ मानो लेंहरनाय बाथ्रा सावरायनो दं नोंजों नों जुदि आंनि गेजेराव थानो सानबायब्ला थानो हासिगोन दे नाथाय नोंहाबो मोन्थाय दङ आंनि सम्पतिखौ मोननायनि दिरों दैमा सेरनि 20 बिगा गय बागानखौ नोंनि मुङाव लिरनानै होसिगोन आरो सोमखोर फारियाव 10 बिगा हा थानायखौ बेखौबो नोंनि मुङाव लिरना होनोसै मैया डक्टरनाव थांदोंमोन सप्तासे सिगां ब्लाड टेस्ट खालामदोंमोन डक्टरा बुंदों दा आंनि आखायाव बारा सम गैला गोजान गोजान थानानै आं मोनसे बेसादखौ जोबोद मोजाङै सोलोंनो हाबाय बेनो जाबाय निसा जेब्ला हारसिं थायोना अब्ला गारबोनाय माखासे समफोरखौ गोसोखांनानै मेगना मोदै बोहैहोयो आरे नों मानो गाबदों नों फाग्ला जादों नामा आं नोंनि सम्पतिखौ लानो थाखायसो नोंनि गोजानाव थादोंमोन नामा नङा आं बेनि थाखाय गोजानाव थायाखै आं सानदों नोंनि गोजानाव थायोब्ला नों सोलायगोन आरो बेफोर खामानिखौ गारगोन आरो आं मा खालामगोन बेफोर सम्पतिखौ लाना जेराव नोंनो बे बुहुमाव गैयाब्ला आंनि गोसोखौ माब्ला बुजिगोन नों एसेबां गिदिर बाथ्रा बुंबाय डक्टरा नाथाय नों आंनि सिगाङाव दासो बुंदों आं सानदोंमोन नों सिरिथा नों मिथिगौ ना बे बाथ्राखौ खोनानानै आं माबायदि फिल खालामदों गासै देहायानो कफिजोबदों बेखौ साननोबो गिनाय मोनदों नोंनि अनगा बोरै थांना थानो नाथाय मिना आंनिफ्राय गोजानावथ' नोंनो थानो नागिरदोंमोन ना आं नोंखौ सोलायगोन सानदोंमोन नाथाय आं बेखौ मोनथियाखैमोन जे नोंसो आंनिफ्राय गोजान जानो नागिरदों नों मानो बुजिया आंनि नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा थाव आंजों बहा जाय डक्टरा बुंदों बेनि सेराव लानानैथ' आंखौ